सा नायना लादो रायजोफोरा आं दायो दिन्थिलांसैलाय नोंथांमोननो नै आङो दायो दंफैयो नोलोबारि एरियायावहाय गेलेग्रा फोथाराव बे जाहैबाय जोंहा नोलोबारि रंजालि बैसागु फोरबो आफादनि दैदेननायाव ब्रैथि रंजालि बैसागु फालिथाय बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै दिनैहाय बेयाव जाहैबाय लामा सुरनाय हाबाफारि बे लामा सुरनाय हाबाफारिखौ आं नोंथांमोननोबो दिन्थिलांसै मा मा टिम फैखोलै आङो दायो फार्स्टआव दं नै इसोर जाहैबाय बर' इसोर जाहैबाय बागुरुम्बा पार्टि नामा बागुरुम्बा ओमफ्राय ओरैजाय जाहैबाय इसोर राभा ना राभासो नै इसोरथ' बर'बो रोङो खोमालै आदासाव बर' रोंखायो एसेल' रोंगौ खोमा नोंसोर रोंगौ जानो बर' रोंगौ नोंबो रोंगौ नोंथ' रोङा खोमा सेंग्राफ्रालाथ' रोङो ना रोङो दा ओमफ्राय नोंसोर जाहैबाय हाजंनि सोमोन्दै दिन्थिलांसै ओमफ्राय बिसोरो जाहैबाय सुत्रधर बेस ओरैजाय नै टीम मैनेजर तथा कैप्टन ओरैजाय जाहैबाय मिसिंनि बिसोर जाहैबाय मिसिंफोरनि नै आं एसे दिन्थिलांबाय आरो ना उनाव जितु सम मोना बेवहाय जों बाहागो लाफैनानै जों सम फैनानै आं बयखौबो एसे गांसे आर'नाइजों बरायना लाग्रो सानबाय जिहेतु बाहागो लाफैदों आं गिबियाव बरायना लाग्रो सानबाय प्रभात बसुमतारी MSc बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रो सानबाय हारिमु हान्जा सुरनायाव बेसेबांबा गोजाननिफ्राय सिमेन्ट सापरनिफ्राय जोंनि गेजेराव मोनफैनो हादों बिसिगत समाज काउन्सिलनि जिएम जोंहा रात्रा बसुमतारी आदायाबो जोंनि गेजेराव दंफैयो आदाखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रो सानबाय जोंबो बर' आर'नाइ बरायना बिसोरजों आखाखौनो लानाय जोबोद आरो दिनैनि बे गोजोन हारिमु हान्जा सुरनायाव स्पेसियेलि जोङो बर' फिल्म इन्डास्ट्रिनि फावखुंग्रिजों लिंना लाबोदों स्पेसियेलि जा मनालिसा हाज'वारि बिनानाव दंफैयो बिनानावखौबो गांसे आर'नाइजों बरायना लाग्रो सानबाय आरो जोंनि गेजेराव सासे आजाखांबो एक्ट्रिसा फुजाबिरि बर' फैगासिनो दं बे समाव मोनफैथ'वाखै जों सानदों मोनफैब्ला जों सिनायथि होगोन दा बिनि सिगांनो दिनैनि गोजोन हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि दाहा सुरनाय एबा बेखेवनाय बिदिन्थि लाखिनो थाखाय आङो जोंनि गेजेराव मोनफैनो हानाय नोलोबारि ब्रैथि बैसागु फालिनाय फोरबोआव बे गोजोन हान्जा सुरनाय समाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां जोंनि बे हान्जा बैसागु फालिनाय फोरबोनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे बिथांमोनजों हेफाजाब होफानाय सोद्रोमा नोंथांमोन लोगोसे जोंनि मिथिङाव समाज काउन्सिलनि खुलुमनाय मोनदों जे नोलोबारियाव जोंनि गासै हारि माहारियारि लोगो नांनानै लोगोसे गासै हारिनि जाथि जनगोष्ठी लोगो नांनानै जाबायदि गाजा गोमजायै नोलोबारि ब्रैथि बैसागु फालिनायखौ गाजा गोमजायै खुंनायखाय आं बे गासै आफादनिसिम रोजा साबायखर बावबाय आरो आं बारा गोलावै बुंबाय थाला मानोना नोंथांमोना बयबो नुगासिनो बोथोरा जाबायदि खौसे जाबोदों ओंखायनो बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ आं आंनिफ्राय खावलायबाय बेखेवनोसै होननानै नोंथांमोननिसिम खुंफिननाय थाबाय
लामा सुरै सुरै दायो बिथांमोनहा फांसो गिदिंनानै फैफिनबाय आरोना बेसेबां गोजान थाबायबाय दायो नै नायदो नै एसे खिन्थिनि आं र' ओरैजाय बेनो जाबाय मनालिसा नायना लादो रायजोफोरा